नांगाल देरहानायखायसो सिरि थाबाय UPPL मोनबाथ' नांगाल बुद्रुनायनो नांगाल सावनायनो नांगालाव खिथु जुहुनायनो बेसेबां अपमान खालामसिगौमोन नांगालखौहाय। नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो लिना एक्ट्रेसखौ हाबा जाबाय होननानै, नाथाय थेवबो माखासे गोबां मानसिफोरा कनफिउज जानानै दङ। आं बिथांमोनखौ बुंनानै होनि जे लिना एक्ट्रेसआ थारैनो हाबा जामारबाय। फेक निउस गोसारगासिनो दं लिना एक्ट्रेसआ हाबा जायाखै होननानै। मोनसे भिडिअ गोसारदोंमोन जाय लिना एक्ट्रेसजों मोखाङा एखे आरो लिना एक्ट्रेसआ बुंनाय जाय आं हाबा जायाखै होननानै बुंनाय बियो सिगांनि भिडिअसोमोन। सासे लिना एक्ट्रेसजों मोखाङा एखे बियो हाबा जादोंमोन। सिगांनि समाव लिना एक्ट्रेसखौ जुलि जायैनि सिगाङाव हाबा जादों होननानै बुंदोंमोन। बेयावनो लिना एक्ट्रेसआ आं हाबा जायाखै होननानै क्लियारिफिकेसन खालामदोंमोन। नाथाय दायो 2025 लिना एक्ट्रेसआ जुलि जामारबाय लोगोफोर, आरो बिथाङा मैयासो गावनि हासबेन्डनि बार्थडेखौ विश खालामदों। आं नोंथांमोननो देखायनानै होनि। नोंथांमोना फरायबानो जाबाय भिडिअखौ स्टप खालामनानै। अब्ला गाइस फैदो नेक्स्ट आपडेटआव। लिना एक्ट्रेसनि हासबेन्डआ मा मावो? लिना एक्ट्रेसनि हासबेन्डखौ आङो सानो बिथांनि फेसबुक प्रफाइलाव हाबनानै नायोब्ला बिथाङा सासे सिंगार एबा मेथाइफोर खननो जानो हागौ, एबा बिथाङा सासे एडिटर एबा मोनसे मिउजिक बानायग्रा। लोगोफोर, आंनि बे भिडिअखौ बानायनाया बबेबा मोनसे पार्टिखौ हेड खालामनायनि थाखाय नङा। जाय सुबुंफोरा इलेक्शननि सिगाङाव माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै लादोंमोन, जायफोरा गावसोरनि आखाइखौ BPFआ देरहायोब्ला दानस'नानै लागोन एबा गारियाव बारसोमनानै थैगोन होननानै बुंदोंमोन, बेफोर भिडिअ क्लिप्सफोरा दायो भाइरेल जागासिनो दङ। बिक्रम दैमारि नोंथां, आंनि आखाइखौ दानस'नो हागोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला। फैया, मालाबाबो फैया। BPFआ UPPL सरकारखौ फोजोबनो हायोब्ला आं हाग्रामानि गारिनि सिगां बारसोमनानै थैगोन। जुदि हाग्रामाया UPPL सरकारखौ फोजोबनो हायाब्ला हाग्रामाया आंनि गारियाव बारसोमना थैथों होननानै। इलेक्शननि समाव मोनसे पार्टिजों मोनसे पार्टि बेबायदि ट्रल खालामलायनाया जाबाय थाखायोनोसै। BPFआ देरहायोब्ला BPFआ UPPLखौ ट्रल खालामो, आरो UPPLआ देरहायोब्ला UPPLआ BPFखौ ट्रल खालामनाय, बेफोरबायदि जाथाया जोंनाव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनखायो। नाथाय दासान्दि फेसबुक खुलिब्लानो बेफोरबायदि ट्रल खालामलायनायखौल' बांसिन नुनो मोनगासिनो दङ। आरो लोगोफोर, UPPL सापर्टार रायजो राजा नोंथांमोना मोनसे खोथाखौ बुजिनानै ला। एक्टरा सिगां बुजाग्रोखायो, एक्टरा सिगां बुजाग्रोखायो, बेनि उनावसो एक्टरा फिन बिसोरखौ बुनानै काहानिखौ खतम खालामो। बाय। UPPLनि सेंग्राफोर, आं BPFनि बिदि बेनार गाननानै रिल्स बानायबा नोंसोर गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदोंमोन ना? दा हरदोंमोन ना नोंसोर? नै दा BPFआ देरहानायखाय सिरि। अबाव हाबसोजोबखो? मानो सिरि जाखो? कमेन्ट हरदों बिसिनियाव गाव मोनसे फैदो, फै माखौ गिजोला जिथु केमेरा नुजानो फैद'। फैजा फन गंसे। इसोर आफालाथा मामा ठाकुर, जुदि नों देरहासार जामारबायब्ला आंनो माबा मोनसे फिसा फिसौ साख्रिबाबो होथारदो। अफिसफ्राव फाइल रोगालाबायग्रा, हासिब सिबलाबायग्रा, आरो जेबो साख्रिखौनो होनो हायाबा आफा, आं सबनिफ्रायबो साबसिन हामसिन साख्रिखौनो सायख'ना लाबाय। आंनो मेडिकेलाव मानसि गोथै नारलाबायग्राबाबो जाथारो, बेखौनो होथारदो आंनो आफालाथा। हामबायसै होनबा आफा, बेखौनो आं नोंनाव साख्रिखौ बिबाय आरोना आफा। किल'खर होग्रा दे, हामबायसै आफा महिलारि। BPF देरहानायनि थाखाय बिथाङा खुसिजोंनो गावनि सियारखौनो दिख्रुबलायबाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। एन महिलारि बिथांजोखौ नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायोआनो। इलेक्शननि रिजाल्ट मोननोसै नालाय, बिथांजोआ बिनिखायनो मोनसे भिडिअ खालामनानै गावनियाव आपल'ड होदोंमोन। आरो लोगोफोर, बिराद गरम आरोना। इलेक्शनजों लोगोसे इलेक्शननि साननायजों लोगोसे मानसिफोरा बिराद गुदुं जानानै दंमोन। बे टाइमावनो एसे आङो फानि खालामदोंमोन आरो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आं माबायदि फानि खालामदोंमोन। जेनेबा खर'खौ गिदिंनोसै मानोसै बोरैबा मोनजोब्बाय, सोर देरहागोन, BPFआ देरहागोन ना UPPLआ देरहागोन, बे जास्ट फानिनि थाखाय बानायदोंमोन। ओमफ्राय बेयाव सासे मानसिया बुंहरदो आरो ट्रेक्टरनिसो नामालाय बियो मानसिया होननानै। मा नोङो आंखौ बबे एंगोलजों नायनानै ट्रेक्टर नुखो? ना आंनि मोखाङावनो ट्रेक्टर बायदि मोखां, ना आंनि मोखाङाव माबाबो ट्रेक्टरनि सिन दं?
नांगोल आरो सोरबा बुंहरलायबाय आरो नांगोल आंनि मोखाङा ओरै नामा ओरै बोरैबा ओरै नामा नांगोल बायदि नामा आंनि मोखाङा नांगोल जे नुहुरबाय दं नोङो जानला माला बुंबाय थानाङा आरो बुंहरदो आरो आंखौ बुंहरदो नांगोला देरें जानायखाय दासो ससियेल मिडियायाव स्रां-स्राङै ओंखारदो ओरैनोबाथ' राजखान्थिनि बाथ्रा बुंफेरामोन मा नुदो लोगोफोर माया देरहागोन दिनै इउपिपिएलआ देरहागोन ना बिपिएफआ देरहागोन खर'खौ बोरैबा गिदिंनाय मोनजोबलांबाय माया देरहागोन बिराद सिन्था जाजोब्बाय आं माया लोगोफोर माने सोरबा इउपिपिएलनि गोसोथोनाय दंमोन होनना बुंदों ओमफ्राय माने बिपिएफआ देरहानायखाय इउपिपिएल गोसोथोनायखौ नागारबाय इउपिपिएलनि गोसोथोनाय सेंग्राखौ मानो नांबावगौ बिसोरना पार्टिया जेनखाबाय होननानै गोबां कन्टेन्ट क्रिएटरफोरा फानि भिडिअ खालामगासिनो दं इउपिपिएलनि सेंग्रा गोसोथोनाय दंमोन आंहा दालाय बोरला जोबनो जेनबाय खिबाजानि लोंनानै बेलथायनासो दं बे आंनो नांला लाला बबेबा मोनसे पार्टी एबा सोरनिबा गोसोखौ दुखु होनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जायाखै लोगोफोर जाय पार्टिया देरहाबाय जोंनि समाजनि एबा जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानिखौ मावलांगोन बेखौनो मिजिंथियो नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो बेफोरबायदि निउस आपडेटखौ आङो कभार खालामबाय थानो नाजाबाय थागोन अब्ला लोगोफोर नोंथाङा टाइम दङब्ला भिडिअखौ शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानबा आरोबाव खनसेबाव आङो खालामबाय साबस्क्राइब खालामना होदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं